जे ककबरक साहित्य परिषद होननाय कायसा अर्गानाइजेशन बरक नि प्रेसिडेंट तै जनरल सेक्रेटारि जे चीफ मिनिस्टर गभर्नमेंट ऑफ त्रिपुरा जे बरक बिनि थानिबो जे ककबरक सब्जेक्ट हाय काबा ककबरक भाषा अबनो तैनाय जे बांग्ला स्क्रिप्ट ते देवनागरी स्क्रिप्ट ओ जे कानी स्क्रिप्ट आबो बाय सिजागनानि इंथुन ते आबनो तैनाय न एड शिडुलो इनक्लूड खायतुन हनै बरक उमाहायगे कय मुंबलाय रेखा नो सानानि मुसुंगो आजा नुका जे प्रेसिडेंट नरेश चंद्र देबबर्मा जनरल सेक्रेटारि पद्म कुमार देबबर्मा आं सायमेया बरक नि जे अर्गानाइजेशन त्रिपुरासानि बागै बसो खामख्राय खलाय दं जे त्रिपुरासानि बागै बसो काहाम वानसुगै दं बरक सामुखलाय दं आं आबनो सायमेनिया बाट जे बरक नि जे इनिशिएटिभ बरक नि जे वानसुंमुं बरक नि जे सामुखायमा जे नुगैनाय आं निजे जे आं वानसुगो आंनि ओपिनियन आं वानसुगो बरक जे बरकनि अर्गानाइजेशन हायगाबा जे बरकनि मथा बरक त्रिपुरासानि हामख्रायनि बागैनाय सामुखाया होननानै आं वानसुगो कारन तानि हिमाले जों सायमानो जे त्रिपुरा हास्टेव जे गोबांमा जे स्टुडेन्ट दंमानि प्राय 99.9% जे स्टुडेन्ट दक न जारा जे ककबरक परि दं तनाय ककबरक जे गोदालै जारा जे सै दंनाय र बर जतन ककबरक जे भाषानो रुमान स्क्रिप्ट बाय सैनानि ते फरानि जतन सानलाय दंलाय प्या नुखोना जे गोबांमा जे जों थांनाय बोसोरावबो जे स्टुडेन्ट दक जोंनि अर्गानाइजेशन दक जे मुभमेन्ट खालायफुरगो बख्रक फाटिका बुजाखा तकजाखा टियार गेस जाखा रखमखा अमसुकै जे साया नैया करे सिनि बरक बसक माने त्रिपुरासानि हामख्रायनो नायो हंके आं मानाखाया अर्गानाइजेशन खुलगै दनि गोबांमा खलायदि हामख्रायनि बागै नरक एनजिओ खाओ मथा खाओ नरक डेभलपनि बागै नरक जदिनो मथा खाओ हंके जे हामख्रायनो नाहारै हामख्रायनो वानसुगैनो नरकनि वानसुगनि लामा काहामबो थांदि नरक उराम जे त्रिपुरासानि एगेन्स्ट फायमानि हाय नायदो आं तां बागै नरक कक मा सामले नों जों सायमानो सिनि कक सिनि दिनै ताबु रमदि रुमान स्क्रिप्ट बाय ताबु जों फरायनि मालिया जारा कय कक सिबिएसइ परि दंनाय र ताकलायबो नरक नुखाना बाक्सा एग्जाम काबै फन्द बारा बाक्सा फायलायखा कयेकजना स्टुडेन्ट दं आना कय काबै फन्द सार कासिं रि एग्जाम द मारि फिनो हनै आं बरं खलाय बेलायखे खायो कारण तबने बागै बर क्वेश्चन जे बर परिमा मुलिया बागै एग्जाम मोननायबा तो नादि अमा हायङै दं हंके बरक बांला बाय बरक जेबाबो बरक देवनागरी सानै दङ अमा हाय जदिनो ओ ककबरक भाषानो ओरै जाखा हंके सिनि जारा जे स्टुडेन्ट दं तनाय र बरक अ जे सिनि ककबरक जे बयनो बरक परनानि बरक बादो दा न नरक सिकां आबनो वानसुना नांगौ नरक आं जाया हिया नं जे अर्गानाइजेशन पिया नंनि वानसुमुं जाया नरक अर्गानाइजेशन बसो दफानि बागै सामुखाया त्रिपुरासानि बसो काहाम खालायखा आं आबो सायमेया बाट नरकनि ताबुक जे ओ जे उंतंग जाराव हंके नरकनि टोटाली नरकनि जे वानसुमुं नरकनि इनिशिएटिभ नामानि आबो पुरा हामिया सिजाक सुक्का नरक हुजा गै थाङै